नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलावहाय दायो आङो मोनसे आपडेट लाबोनो थाखाय गोसो जानाया बेनो जाहैबाय जि माने इउटुबार मोनदांथि नार्जारी बिथाङा सासे हौवाजोंहाय मोजां बेबायदि संसार जालांनो थाखाय बेबायदिनो माने जिउ जुलियावहाय बिथाङा गोसो जानायजों आरो बेबायदिनो इस्सा जानायजों दायो बिथाङा बेबायदि हाबा जाबाय सासे इउटुबार मोनदांथि नार्जारीया दायो नोंथांमोना बिनानावनि माखासे हाबा जानाय डिटेल्सफोरखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन ओमफ्राय नायनानैहाय मोजाङै नायनानै नोंथांमोना कमेन्ट खालाम ओमफ्राय गोदाव सोराव गाज्रि बेबायदि कमेन्ट दा खालामनो नाङा अन्नानैहाय बेनिखायनो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय हामबायसै गथ' गथाय खांदो सनानि संसार जादो